아니 뭐 저기 그거야.
thằng này dính với thật. 가서이 가만히 멍나니 자그라 수고 수만 바닥 상사 내 아픈 만신 말하니 내가는 갈 것이니 살고 싶으라니 내가 나는 뭉치다는 거랑 나는 너희는 반영 온 것을 아는 난 너희들이 이날
आरो पद्मधर बसुमतारी स्कुल नार्जारी अनारु बर'मोननि फोरोंनाय गांसे समाजारि नायजाब बे नायजाबनि मुङानो जाबाय गोरोन्थि गोरोन्थि आरो बे नायजाबखौ बरायनानै लाबोगोन रंगिना संगिना गाबजों बुंफबनाय गांसे राव गैयै मेथाइ फावथिना अनारु बर'नि सुजुनाय आरो अक्सर हाक्लारिनि फोरोंनाय बे राव गैयै मेथाइ फावथिनानि मुङानो जाबाय अनारुनि सिमां दिनैनि गुबै नायजाबनि आद्रा थानाय मोनसे बिदिन्थिसिम गोजोन हर।